गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। फेसबुकनि दावराव सासे बर' फिल्मनि एक्ट्रिस बिनानावा एलबाम गानाय दङनो आङो लोगोफोरनाव कल खालामना सोंहरदोंमोन। फेसबुकाव दावरावखौ नुनानै आं एक्ट्रिसखौनो होननानै बुंबाय। क'क्राझारनि बिसानि सिथ्लायाव सासे एक्ट्रिसा फिसा ड्रेस गाननानै मोसादो, बायदिसिना दावराव। भोजपुरिनि ड्रेस, जोंनि बर' हारिनि बैसागो फांसन प्रग्रामावबो दिनै भोजपुरि बायदि ड्रेस गाननानै मोसाग्रा जाबाय, बायदिसिना दावराव फेसबुकाव। आं दिनै बे एक्ट्रिसनि बा बे बिनानावनि फट'खौ लानानै नोंथांमोननियाव माखासे कुइसन खालामगोन। बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आरे फंबायमोन, आंनि आदा बाजै, आदै मादै लोगो नोंथांमोन, आंथ' एक्ट्रिससो, जोंथ' एक्ट्रिससो। जोङो जायखिजाया प्रग्रामावनो जोंनिसो गोसो, जोङो फेन्दा नुजानाय गानो, बिखा नुजानाय गानो, जोंसो देखायगोन, जोंसो मोसागोन, नोंसा मा नांजादो? दिनै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, दिनै बेफोरबायदि फिसा फिसा गाननानै मोसानो हानाय सोर खाबु होदो? दिनैल' मोसायाखै, बेनि आगोलावबो फेन्दा नुजाजोबलांनाय आरो उदै नुजाजोबलांनाय बेफोरबायदि गोबां मोसाखांनानै थांबाय। दिनै बेफोरबायदि मोसानायखौ सोर खाबु होदो? बे बाथ्राखौ मोनथिनोब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सोर खाबु होदों? भाइफोर, सोर खाबु होदों? मैया आङो इउटुबाव लाइभ फैदोंमोन। सासे फंबाया आंखौ कुइसन खालामदों, आदा लाइफआव आं माबायदि साक्सेस जागोन? खोनासं फंबाय, गोदो मोनसे समाव जोङो उन्दै समाव बिजाबाव फरायनानै मोनदों, मानसि गोथैखौ जेब्ला रायजोफोरा बाननानै लाबोबाय थादोंमोन, सावदोंमोन, बै समाव सोर नुदोंमोन बेखौ? बेखौ नुनानै बे मा जाखो? मानसिया मानो थैयो? बेनि एन्सारखौ नागिरनानै हाग्रायाव तपस्या खालामहैदोंमोन। बेसेबा गोबाव तपस्या खालामहैदोंमोन, बेनि फिननायखौ नागिरनानै न'आवनो फैयाखै। नंगौ, गोदोनि दिनाव हाग्रायाव थांना थाहैनानै माबा मोनसे जायाब्लाबो भगबाननि माबा मोनसे माबा दंमोन खोमा, आशीर्बाद, जायाब्लाबो थांना थानो हानाय। नङाब्ला हाग्रायाव थानानै हाग्रानि फिथाइ सामथाइ जानाबो मानसिया थांनानै थानो हायो। दै आरो फिथाइ सामथाइ, जोंनो ओंखाम रुटि बेदरनि गोनांथि गैया। गोदो हाग्रायाव थानानै तपस्या खालामनानै मानसिया थांनानै थादोंमोन आरो गोदो हाग्रायाव फिथाइ सामथाइ मोनजादोंमोन। दिनैनि दिनाव फंबाय, नोङो हाग्रायाव खार, हाग्रायाव नों तपस्या खालामहै, हाग्रायाव नोंखौ फार्स्टआवनो बान्दोराबो नोंखौ बुख्लाबना जागोन, मोसौ मेथेङाबो नोंखौ गङा ओरै उल्था खेंख्रायबाबो नोंखौ गङा सिदा नङाब्लाबो नोंखौ मा ओरै सौख्रांनानै नोंखौ बुथारगोन। मोसाखौथ' बुंनो नांला आरो मैदेरखौथ' बुंनो नांला, नोंखौ गानानै गाखावनानै गारदावनानै गालांगोन। दिनैनि दिनाव जंगलाव मा गैला? फिथाइ सामथाइबो गैला। जुनारफोरा जानानै थांना थानो थाखायबो फिथाइ सामथाइ गैला। दिनैनि दिनाव मानसिनिथिं खारबोनानै मानसिखौनो सौथारग्रा जालांबाय। मोनसे समाव जंगलाव थानानै तपस्या खालामनानै जेबो जायाखैमोन, रोखा रोखा बिजाबाव लिरनाय दङ। नाथाय दिनैनि दिनाव फंबाय, नोङो जंगलाव थां, तपस्या खालामै, नोङो सप्तासेनि उनाव नों हारसिंनो थैनांगोन आरो नों सप्तासे थायाबो जानो हागौ, नोंखौ बान्दोरा बुख्लाबनानै मोसाया नोंखौ जायोब्ला। बाखि नों मोनजायालासेनो सप्तासे थागोन, बेनि उनाव नों हारसिं थैलांगोन, नों जेबो मोनजानाय नङा नों दिनैनि दिनाव जंगलाव। अब्ला नायदो फंबाय, गोदो जंगलाव थानानैबो थांनानै थादोंमोन तपस्या खालामनानै, दिनैनि दिनाव नोङो जंगलाव थानानै थांना थानो हानाय नङा, जेबो चान्स गैला। अब्ला नों जिबनाव मा मावनांगोन? उन्दैयावनो नोंनि लाइफखौ मोजाङै दालांनोब्ला, नोङो खस्थ'निफ्राय बासायनोब्ला माबायदि मावनांगोन नों उन्दैयावनो बेखौ नों सानदो। बे आंनि बाथ्रा बुंनायखौ लानानै। दिनै मानो बुदलायनाय जादों? दिनै दोखो दोखो मानो हमै हमै बुदों?
सोरबा सोरखौबा माबा मोनसे बुंबानो बुदो मानि थाखाय बेफोरो मानि थाखाय जादों बुजिदोंना बुजियाखै बेफोर होसोलायनाय बुदलायनाया मानि थाखाय जादों बुजिनानै ला फंबायमोन आं बुजायबाय थालायला दा आंनि कुइसना मामोन दिनै एक्ट्रेसफोरखौ फिसा फिसा गानना मोसानो स्टेज प्रग्रामाव सोर खाबु होदों खोनासं दिनै सासे बर' फिल्मनि एक्ट्रेसआ फिसा फिसा खान्दा खान्दा गाननानै इउटुब बानाय बा फेसबुकाव नोङो भिडिअ हगार फट' हगार बेनि कमेन्टआव थांनानै नायहैथां सिङाव 10 जोनाल' बेखौ गाज्रि बुंगोन 90% सेंग्रा गथ' सिख्ला गथ'फोरा नाइस जोबोर समायना नुदों बिउटिफुल हट बेबी सना सोरबा सासे बर' फिल्मनि एक्ट्रेसआ गाज्रि ड्रेस गाननानै फेसबुकाव हैथां पोस्ट 90% मानसिफोरा बेखौ सापर्ट खालामो बेखौ मोजां बुंहरो नंगौ सोरबाया गाज्रि मोननाबो मोजां लिरफ्लानो हागौ नाइस सना आग्रां बाग्रां बायदिसिना नाथाय बेखौ रायथारग्राया गाज्रि नुथारग्राया 10 जनल' अब्ला नों आं सोर खाबु होदों नों आंआसो सोरखौबा जोङो गोजौआव थुखोदों जों जेबो बुङाखै खाबुखौ जोंसो होदो अब्ला जोङो दिनै बैफोरबायदि स्टेजाव मोसाग्राखौ जों मा बुंनो नुजाजोबनाय गाननानै मोसाग्राखौ जों मा बुंनो जों फेसबुक इउटुब कमेन्टआव जों खाबु होआब्ला बिसोरथ' लाजिगौमोन जोङो बेनि गोसोआव नांनाय कमेन्ट्स लिरना हरनायब्ला बेनि गोसोआव लाजिनाय फैगौमोन बेफोरबायदि ड्रेस गानब्ला मा जायो आरो फंसे बाथ्रा एग्जाम्पल होना बुंनो मोजां खोनासं दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावबो दङ सिनियर एक्ट्रेसफोर भद्र इउटुबबो बानायो दखना गानना इउटुब बानायो दिनै मोनबेसे प्रग्रामाव बिसोरखौ लेंहरो आर'नाइ सोयो मोसानो होयो मोनबेसे प्रग्रामाव लेंहरो सोरबा दिनै माबायदिखौ लेंहरो दिनै स्टेज प्रग्रामाव माबायदि देखायग्राखौ लेंहरनानै आर'नाइ सोयो आरो मोसानो होयो अब्ला बेखौ खाबुखौ सोर होदो थांनाय बोसोर नङा बेनि मोनसे बोसोरावमोन मोनसे जायगायाव खाथि फुटबल मोननैमोन टिकेटनि बेनिफ्राय मोनसे कमिटिनि सेंग्राफोरा सानैसो आंजों लोगो दङ बेनिफ्राय आं सोंबाय नोंसोरनिया मा फुटबला दिनै बे मोनसे फुटबलाव उमुक एक्ट्रेसआ थांदो इनिफ्राय नोंसोरनियाव उमुगा आं नाम लाला दै बे सानै एक्ट्रेसखौल' मानो सासेया बिसोरनियाव आरो नेक्स्ट सासेया नोंसोरनियाव बे सानै एक्ट्रेस आरो मा नोंसोर खाथि मा प्रब्लेमा मा होनना सोंबाय आं भाई बुंबाय बिसोरो चेलेन्जनो बिसोरो उमुकखौ लाबदो बेनि थाखाय जों बेखौ लाबदो माने टिकेट दाननाय पाब्लिकआ नायनो फैगोन बावै नुदों अब्ला खाबुखौ सोर होदो पाब्लिकआ बिसोरखौ नायनो फैगोन टिकेट दाननायाव अब्लासो जोंनिया मा फैसा मोनगोन मोनसे दला सासेखौ लांना होनाय लोगो लोगो मोनसे दला उमुकखौ लांना होदो उमुकखौ लाङोब्ला आरोबाव नायसिनबावगोन कम्पिटिशन बिब्दि जादों आं सोंदोंमोन आं ओरैबायदि मिनिबाय आरे बेफोरबायदिसो नामा बेफोरबायदि जायो नोंसिनियाव बेनिफ्राय आं मिनिबाय नालाय बिसोर लाजिबाय आंखौ आंनि लोगो दंमोन बे बुंनो हायासै बेफोरबायदि अब्ला खाबुखौ जोङो सोदों जोंसो थुखोदों अब्ला जों सोरखौ मा बुङो दिनै जों फेसबुकाव लिरनानै मा जानो फेसबुकाव जों सोंखारिनानै मा जानो आरो दिनै बुङोब्ला बैसोर एक्ट्रेसआ दिनै सोरबा सिंगारफोरा बैसागो प्रग्रामाव बैसागो मेथाइल' खनदो नामा बिसोरबोथ' रमान्टिक मेथाइ खनदो बायदिसिना कमार्शियेल मेथाइ खनदो सोरबाया बुङो ना मेथाइ आलादा बिसोरबो बुङो आरो जोंनियाबोलाय मा जोंबोथ' फिसा गानना मोसानाय बिब्दि बुङोब्ला मा जागोन खाबुखौ सोर होदो जोंसो होदो जों होआब्ला रावबो सिख्लाया सोरबा एक्ट्रेसआनो जा सोरबा फेमास एक्ट्रेसआनो जा बेफोरबायदि गाननानै जोंनि सिगाङाव मोसानो हानाय नङा बे गावखौनो लाजिगोन बे गावनो लाजिनांगोन बे दिनै जोंनो नाइस हट बेबी सना जोबोर समायना नुदो कमेन्टआ जोंनिसो
जों बेसे सापर्ट खालामदो फिसा फिसा गाज्रि गाज्रि गाननानै देखायनायखौ नुनानै आं गोबां बाथ्रा बुंबावगौमोन भिडिअआ गोलाव जाबाय बेखौ लानानै गोबां बाथ्रा बुंजाबावोमोन दिनै आं बेखौनो बुंगोन जोबनायाव जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोराबो मा सानो आं मिथिला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गाननानै मोसायोब्ला जोङो गोबां फेमास जागोन ना जोङो गोजौ लेभेलाव थांनो हागोन बेफोरबायदि साननायसो दङ नामा बिसोरनि साननायखौ आं जेबो बुंनो हाला नोंथांमोना मा सानो जोङो बर' समाजनि गेजेराव बिराद बेफोरबायदि गानना मोसायोब्ला जोङो पुरा गोजौ लेभेलाव बलिउड लेभेलाव मोनहैनो हागोन नोंथांमोना मा सानो जों बर'फोरा बलिउड लेभेलाव मोनहैनो हागोन आङो नेक्स्ट पार्ट 2 भिडिअ लाबोबावगोन गोबां बाथ्रा बुंनो दङमोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द